खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि खौरांगिरि मेल। 2019 मायथाइनिफ्राय दासिम आसामनि दैबानायाव 880 सुबुङा जिउ गोमादों। AIUDF नि सानै MLA नि गेजेराव दावहा, सासे बोरमा सासे दावखा। अरुणोदय होनायनि मुङाव रां लानानै आसाम पुलिसनि सासे जवाना हमजादों। रायजोआव जापानिज एनकेफेलाइटिसनि गाग्लोबनाया गिख्रंथाव महर लादों। रुपसी बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव दोनफिननो आसाम सोरखारनि केबिनेटआ थांखि लानायखौ गोजोननाय फोरमायदों गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ। सालबारियाव नुजाथि फैनानै गंनै फरायसालि न' बेखेवदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। थांनाय 30 जुलाइ 2024 अक्ट'आव आसाम सरकारनि केबिनेटआव थांखि लानाय रुपसी बिरखं दिङा गाथोनखौ मुं सोलायनानै गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिरग्रा दिङा गाथोन मुङै फोसावनायखौ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा साबायखर बावदों। थांनाय 29 फेब्रुवारि 2024 अक्ट'आव क'क्राझार ग्रीनफिल्डआव खुंफुंनाय महाजैग'नि हाबाफारियाव ब्रह्म धर्म क'अर्डिनेशन कमिटिया गासै मोन 21 दाबिफोरखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव गोसोखां बिलाइ गथायनाय जादोंमोन। बे गोसोखां बिलाइनि गिबिसिन दाबियावनो दङमोन रुपसीयाव थानाय बिरग्रा दिङा गाथोनखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङैनो दोननांगौ। थिग बे लेखायै 30 जुलाइ 2024 अक्ट'आव आसाम सरकारा ब्रह्म धर्म क'अर्डिनेशन कमिटिनि गिबिसिन दाबिखौ केबिनेटआव पास खालामनानै लायो। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो गाहायै दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफाद आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ 2 आगस्ट 2024 अक्ट'आव उदालगुरि जिल्ला ब्रह्म सेवाश्रम बैग्रिगुरियाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसाम सरकार आरो बिटिआर सरकारसिम साबायखर बावहरो। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा रुपसी बिरग्रा दिङा गाथोनखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङै लाखिनांगौ होननानै दाबि दैखांनायनि माखासे मिथिनो गोनांथार जारिमिन हाबनानै दङ। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ राजखान्थियारि भाबै बै समनि धुबुरी जिल्ला आरो गवालपारा जिल्लायाव गोबां अबदान लाबोदोंमोन। बे खौरांगिरि मेलाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि भटेन्द्र बसुमतारी, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय जगत चन्द्र ब्रह्म, ब्रह्म धोरोम आइजो आफादनि आफादगिरि धमेश्वरी बाग्लारी, उदालगुरि दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारी आरो गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनहा खौरांगिरि मेलाव बाहागो लायो। 2019 मायथाइनिफ्राय दासिम आसामाव दैबानाजों सा 880 सुबुंफ्रा जिउ गोमाबाय। बे डाटाखौ रायजो सभानि सदनाव फोरमायदों मिरुनि नखर बिफाननि रायजोआरि मन्थ्रि नित्यानन्द रायआ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला तृणमूल कंग्रेसनि रायजो सभानि MP सुस्मिता देबआ बृहस्पतिबारखालि सदनाव आसामनि दैबानानि सायाव सोंथि सोंदोंमोन। सुस्मिता देबनि सोंथिनि फिननाय होनानै 2019 मायथाइनिफ्राय सोलिफु 2024 मायथाइनि जुलाइ दानसिम आसामनि दैबानायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि बिबाङा सा 880 होननानै फोरमायदों रायजोआरि नखर मन्थ्रिया। मिरुनि रायजोआरि नखर मन्थ्रि नित्यानन्द रायआ सदनाव फोरमायनाय डाटा बायदिब्ला आसामाव दैबानाजों 2019 मायथाइयाव सा 157, 2020 मायथाइयाव सा 190, 2021 मायथाइयाव सा 73, 2022 मायथाइयाव सा 278, 2023 मायथाइयाव सा 65 आरो 2024 मायथाइयाव जुलाइ दानसिम सा 117 सुबुंफ्रा जिउ गोमादों। बबेखानि बे डाटाखौ आसाम सोरखारा मिरु सोरखारनो दैथायहरनाय होननानैबो नित्यानन्द रायआ सदनाव फोरमायदों।
मख'नो गोनांदि आसामाव दैबानानि जेंनाया मोनसे मख'जाथाव आरो सुस्रांजायै गेदेर जेंना। आसामाव दैबानाजों बोसोरफ्रोमबो लाख लाख सुबुंफ्रा सैनाङो आरो सिलिंखार खालामलांजायो। आसामनि दैबानानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सोरखारा माखासे राहाफोर लाबोनाय जादोंब्लाबो दासिमबो अरायथा सुस्रांजानायनि लामायाव फैयाखै। देग्लायबो लाख लाख सुबुंफ्रा गिख्रंथाव दैबानाजों मोगा-मोगि जानांदों। रायजोनि बांसिन ओनसोलावनो दै बानाया रानलांबायब्लाबो दैबानानि उनाव नुजानाय जेंना जेंगोना आरो बेमार आजारा नोरजिया खालामदों सरासनस्रा रायजो राजाफोरखौ। AIUDF नि दोलोनि गेजेराव बोरमा दावखानि दावहा। बोरमा दावखानि दावहायाव बराकनि सानै AIUDF नि MLA। बराकनि बै सानै MLA आ जादों सुजामुद्दिन लस्कर आरो जाकिर हुसेन लस्कर। मख'नो गोनांदि धुबरी लकसभा बियाबाव दोलोनि गाहाय बदरुद्दिन आजमलआ गाज्रियै जेननायखौ लानानै साननै सिगाङाव दोलोनि मोनसे नायबिजिरनाय मेल खुंदोंमोन। बे मेलाव बाहागो लायाखैमोन MLA जाकिर हुसेन लस्करा। आरो बे मेलाव बाहागो लायै MLA खौ गाद्दार होननानै बुंदोंमोन कादलिसेरानि MLA सुजामुद्दिन लस्करा। ओरैहाय सुजामुद्दिननि बानबुंथिनि उनाव जाकिर हुसेन लस्कराबो सिरियै थायाखै। दोलोआव बोरमानि उत्पात खालामनाया बांसिनदों। बोरमाया दोलोआव जायानो बुङा मानो बिसायख'थिनि रिजाल्टनि सिगां आजमलनो जा नाजा होगोन होननानै सुजामुद्दिन लस्करा बुंदोंमोन। बै सुजामुद्दिननो दायो आजमलनि आथिं हमनानै निमाहा बिदों होननानै जाकिर हुसेन लस्करा बुंदों। बेनि उनाव सुजामुद्दिन लस्करा बोरमा नङा AIUDF दोलोआव गोसोम दावखा दं। बे दावखाया सोर बेखौ सुजामुद्दिना बुङा। नाथाय हाइलाकान्दिनि रायजोफोरा मिथिगौ सोर दावखा होननानै सुजामुद्दिन लस्करा बिजाथाय होदों। बेबायदिनो AIUDF नि सानै MLA नि गेजेराव दावहा जानायखौ नुनो मोननाय जादों। धुबरी जिल्लानि गोलगन्ज पुलिस थानानि सासे बेटालियना अरुणोदय बिथांखिनि मुङाव आयेन बेरेखायै रां खांनानै हमजादों। अरुणोदय बिथांखिनि मुङाव रां खांनानै गोलगन्ज पुलिसजों हमजानाय पुलिस जवानखौ रकिबुल इस्लाम होननानै सिनायथि होदों। रिपर्ट बायदिब्ला रकिबुल हुसेना गावखौनो BJPनि सासे दैदेनगिरिनि मोजां सोमोन्दोआरि होननानै सिनायथि होनानै अरुणोदय होनायनि मुङाव धुबरी जागरपार ओनसोलनि माखासे आइजोफोरनिफ्राय 1000 राङै लादोंमोन। नाथाय पुलिस जवान रकिबुल इस्लामआ आइजोफोरजों फोनांजाबालासे गोजान गोजान खारखुमानायाव आइजोफोरा सन्देह खालामो। बेनि उनाव बुधबारखालि थगायजानाय आइजोफोरा अल इन्डिया डेम'क्रेटिक वुमेन्स एस'सिएशननि दैदेनगिरिफोरखौ लोगोआव लानानै गोलगन्ज थानायाव थाङो आरो रकिबुल इस्लामनाव रांखौ बिफिनो। बे समाव रकिबुल इस्लामआ आइजोफोरखौ गाज्रि आखु बाहायो। उननि समाव आइजोफोरा धुबरी पुलिसनि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरनो अजद होयो आरो बे अजद बायदियैनो बृहस्पतिबारखालि हराव आसाम पुलिसनि बेटालियन रकिबुल इस्लामखौ जिम्मायाव लायो आरो धुबरी सदर थानायाव दैथायहरो। बबेखानि धुबरी पुलिसआ रकिबुल इस्लामखौ एरेस्ट खालामनानै धुबरी थानायाव जेरा खालामदों आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरदों होननानै शिलंआव फोरमायदों। रायजोआव जापानिज एनकेफेलाइटिसनि गाग्लोबनाया गिख्रंथाव महर लाफुदों आरो बांनायनि सायाव बांगासिनो। सावस्रि बिफाना गोख्रों राहा लागासिनो दंब्लाबो डेंगु, मेलेरिया आरो जापानिज एनकेफेलाइटिस बेरामा जोबोर गोख्रैथिजों गोसारदों। गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दासिम सा 90 जापानिज एनकेफेलाइटिस बेरामखौ थिसननाय जादों। बेनिनो सा 22 बेरामिया जिउ गोमाबाय। GMCHआव दाबो सा 40 जापानिज एनकेफेलाइटिस बेरामिखौ फाहामथाय होगासिनो आरो सा 23 बेरामिया गाहामाव फैबाय होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि जापानिज एनकेफेलाइटिसजों समान समानै मेलेरिया आरो डेंगुआबो गिख्रंथाव गाग्लोबदों। रिपर्ट बायदिब्ला चिरां जिल्लायाव मेलेरिया बेमारनि बिबाङा सा 87 सिम बांदों। बेनि अनगायैबो सा 3 डेंगु बेमारि आरो सा 3आ जापानिज एनकेफेलाइटिस बेमारियाव दं। बेफोर गासैबो नोजोर होनानै सावस्रि बिफाना माखासे राहाफोर लादों आरो सांग्रांथियारि हाबाफारिफोर खुंदों। माखासे ओनसोलाव थाम्फैखौ होबथानो थाखाय उखुन्दैबो होदों।
थाम्फैनिफ्राय बारग'नो थाखाय न'नि साखाथि फाखाथि दै जमा जाहोनाङा। उन्दुनाय समाव जेब्लाबो मुसारि सोंनाय, देहा खोबजोबनाय सि गाननाय, थाम्फै होबथाग्रा मोब्लिबारि मेट आरो धुप धुना बायदि बाहायनो थाखाय रायजोफोरखौ खावलायदों। रुपसि बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव दोनफिननो आसाम सोरखारनि केबिनेटआ थांखि लानायखौ गोजोननाय फोरमायदों गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ। मख'नो गोनांदि थांनाय 31 जुलाइ खालि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेलाव धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय रुपसि बिरखं गाथोनखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव दोनफिननो थिरांथा लादोंमोन। आसाम सोरखारनि केबिनेटनि थिरांथाखौ दिनै गसाइगावआव खौरां मेलनि गेजेरजों गोजोननाय फोरमायदों गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुं आरो बिथांनि बिहोमा होलांनाया गासैबो अबदानफोरखौ लानानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव रुपसि बिरखं गाथोनखौ गोदानै बिमुं होनाया जोबोद गोजोनथाव जादों होननानै आसाम केबिनेटनि थिरांथा लानाय आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर होयो। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म आरो गासैबो केबिनेट मन्त्रिफोरखौ साबायखर बावहरो। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि जिउनां सोद्रोमा एबा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि निरन्जन ब्रह्मआ। हाग्रामा महिलारिया 17 बोसोर खुंथायाव दंमोन। बियो मानो जिरायनानै थानांगौ? हाग्रामा महिलारिया बैसोबो दं, एनार्जिबो दंखाय बियो राजखान्थि खालामबाय थागोन। नाथाय बिसायख'थियाव देरहानाय जेननाया रायजोनि आखायाव। बिटिआर ओनसोलाव दायो गोबाङानो गोबां राजखान्थि खालामगोन। जेब्ला जोंनि बे ओनसोलफोराव दुखुनि सम दंमोन, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ सालबारि कुथुरिजाराव माइनाव गामि गुदि फरायसालिनि गोदान न' बेखेवनानै होयो। खौरांगिरिनि सोंथिनि फिननायाव प्रमद बर'आ बुंदों दि फैबाय थानाय समाव आसामाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ सिडली बिधान सभा समस्तियाव बिजाथि फसंगोन। दोलोआरि बिजाथि थाबैनो फोसावगोन। सिडलीयाव जों गोबां भट मोननानै देरहागोन। सिडली बिधान सभानि बिसायख'थियाव 60,000 भट मोननानै इउपिपिएल बिजाथिया देरहासारगोन। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया बिटिसिनि रायजोखौ सिबियाखैमोन। बिटिसिखौ दखल खालामनानै हारसिं गोसोयै रायजो खुंथाय सालायदोंमोन। कुथुरिजाराव माइनाव गामि गुदि फरायसालिनि 26,70,000 रां बाहायनानै गोदानै लुजानाय न' बेखेवनानै होनाय बिबुंथियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रायजोखौ थांखिनानै बुंदों दि बिटिआर सरकारा बिटिआरनि गोजाम आपार प्राइमारि आरो लवार प्राइमारि फरायसालिफोरनि न'फोरखौ 24-25 लाख रां बाहायनानै गोदानै लुफुंनायनि बिथांखि लादों। बिटिआरआव थांनाय बोसोराव गं 100 फरायसालि न' लुनाय जादों। सोलिफु बोसोराव गं 100 न'नि आरो फैबाय थानाय बोसोराव गं 100 गोजाम फरायसालिनि न' गोदानै लुनाय जागोन। सालबारि खरनासारा गुदि फरायसालिनोबो 26 लाख रां बाहायनानै गोदानै लुफुंनाय न'फोरखौ बेखेवो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। प्रमद बर'आ फरायसालिनि न' बेखेवनाय हाबाफारियाव सालबारि समस्तिनि एमसिएलए जय मुसाहारि, सालबारि टिसि एलसिसिनि मासिगिरि बिन'द मुसाहारि, तामुलपुर बिधान सभा समस्तिनि बारग' एमएलए सन्दिचरन बसुमतारी लोगोसे इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि मावथिफोराबो बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।